हेलौ इउटुब नायनानै मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन। नैबेयो सिरिन फुजा एबा गार्जा फुजानिनो नैथि खोन्दो, जायखौ मोनाबिलिनि संसारि होनना बुंनाय जादों। थानसालियावबो बेबायदिनो बानायदोंमोन, नाथाय नैबेखौ गामि गेजेरनि जि लाइब्रेरि संघ बेहाय बेखौ बानायनाय जादों। थिग बेलासिनि समाव बेखौ बेबायदि बानायखांनानै नैबेबायदिहाय बेखौ साजायनाय जायो। एसे आगोलाव सेथि खोन्दोआव नोंथांमोना नुनो मोननाय बायदिनो बेखौबो थिग बेबायदिनो सेम टु सेम साजायनाय जायो। बेवहायबो गोबां रोखोमनि सावगारि आखिनाय जायो सिन्दुरजों। लोगोसे गोजा गुफुर बिबारखौ बेबायदि गन खाथिजों थुनानै बेबायदि साजायनाय जायो। साजायखांनानै थिग मोनाबिलिनि 7 रिंगासो समायाव जोंहा गामिनि दौरि बिथाङा फैनानै बेयाव मा मा बावथाय मुवा होनांगौ बेखौ बावफैयो। बेहाय मा मा होनांगौ आं बेखौ फारियै खिन्थानो सानबाय। बेहाय लाइ गां 18, बिबार गोजा गुफुर, सिन्दुर फोननाय गय जरा फाथै जरा, थालिर जरा, थालिर हाफ्लेनाय, सिन्दुर फोननाय, गय फाथै, थुलुंसि बिलाइ हाफ्लेनाय, थास' गुफुर, दिंखिया आरो था गान्दा, जायखौ हाथिमरा थाबो होनना बुंनाय जायो। बेफोर गासैबो मुवाखौ बेहाय बावनाय जायो। लोगोसे आलारि बाथि, धुप धुना बेबायदिनो दौरि बिथांनि न'निफ्राय दौरिनि बिसिया माइनाव दैखांनानै लाबोयो। माइनाव दैखांना लाबोनानै बेवहाय बावनाय जायो। बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। बेबायदिहाय दौरि बिथांनि बिसिया साब्रैसो लोगोफोर, आइजो लोगोफोर लानानै दौरि बिथांनि बिसिया बेखौ खुलुमनानै बेहाय बावसिगोन।
बेबायदि बावनानै गामिनि खोलाथिंजाय थांनाय लामायाव गामि जोबलांनाय बे लामायाव गारहैनाय जायो बेखौ जाहोनानो जाबाय गामियाव गुबुन रायजोनिफ्राय हाबफैनाय खायसे गाज्रि गोहोनि मोदाय दावदाय गाज्रि गोहोनि बायदिसिना भुत प्रेत बेफोरखौ बे संसारिजों बरायनानै गामिनिफ्राय बायजोआव दोनहैनाय जायो बिदाय होनाय जायो जाहाथे गामियाव जेबो खैदां खैफोद लोमजानाय साजानाय बेबायदि जाया सानाय सुनाय बायदि रोखोमनि बेमार खामार जे जानो हाया बेनि थाखाय बेखौ गारहैनाय जायो दा बेखौ बोरैहाय लांनाय जायो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेखौ थिग सानजौफुआव जेरै थानसालिनिफ्राय लांनानै गारहैदोंमोन बेबायदिनो दौरि बिथाङा बेखौ खर'आव रुजुनना लांनानै थांगोन बेजों लोगोसे उन गासै रायजोनि बिथांफोरा जै जोबजासिम नायलांदों भिडिअनि बेकग्राउन्डआव नोंथांमोना Good